खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 10 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 23 आसिन दान 1432 मायथाइ सुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोजौ जागोन, नाथाय हरखाब थिरांथा लायोब्ला खहा जानो हागौ। नोंथाङा खामानियाव गोनां मावथांखिफोर मोननो हागौ, नाथाय लोगोफोरजों गोसो गोरोबलायनाय जानो हागौ। फालांगियाव खरसाया हरखाब बांनो हागौ। फिसा-फिसौ बाथ्राफोरखौ लानानै नखराव दावराव-दावसि जानो हागौ। गावनि सावस्रिखौ जोथोन ला, मानोना खर' सानाय आरो पाचन जेंनाया जानो हागौ। गोसोआरि नारसिननाया बांनो हागौ, बेखायनो यगा आरो मेडिटेशनआ मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें निला गाब। वृषभ राशि। दिनै राङारि लेनदेनाव सांग्रां जा। साख्रिनि मावफुंनाया मोजां जागोन, नाथाय लोगोफोरजों गोजोननाय गैयैबो जानो हागौ। फालांगियाव साननानै रां थिसन। नखरनि सासे देरसिन सोद्रोमानि सावस्रिया मोनसे जिंगा सिनांगौनि जाहोन जानो हागौ। रमान्टिक सोमोन्दोआव गोनो गोथो सोमजिनो हागौ। ब्लाड प्रेसार आरो मेंनायनि जाहोनाव सावस्रिया गोहोम खोख्लैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रोजा गोथां गाब। मिथुन राशि। दिनै गावनि बिबुंथिखौ दबथायना लाखि, मानोना सोरनिबा गेजेराव नांज्लायनाय जानो हागौ। नोंथांनि साख्रियाव मोनसे गोदान बिबान फैगोन, नाथाय नारसिननाया बांसिन जागोन। फालांगियाव सौदा मुलाम्फा गोनां जागोन, नाथाय लोगोरिजों नांज्लायनाया जाथावना। गथ'साफोरनि गाज्रि आखु एबा बिग्रायनाया नखराव जिंगासिनायखौ बांहोनो हागौ। सावस्रिया नर्मेल थागोन, नाथाय मेगन आरो बिखुङाव जेंना जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबआ जादों सनानि गोमो गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि खामानियाव जेंना जानो हागौ। नोंथाङा साख्रियाव नाजानाया गोजौ जागोन, नाथाय फिथाइया लासै-लासै फैनो हागौ। फालांगियाव माखासे रां थिसननायाव खैफोदफोर थानो हागौ। नखरनि गेजेराव नांज्लाय-खमज्लाय जानो हागौ। फरायसाफोरा गावनि फरायनायाव गोसो होनो गोब्राब जानो हागौ। उदै एबा उन्दुनायजों सोमोन्दो गोनां सावस्रिनि जेंनाया जानो हागौ। यगाया गोसोआरि गोजोननि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गावजों गाव फोथायनाय आरो दैदेननायनि गोहोआ गोख्रों जागोन। खामानियाव मासि जौगाहोनायनि खाबुफोर दं, नाथाय लोगोफोरजों फारागथि सोमजिनो हागौ। फालांगिया मुलाम्फा गोनां जागोन, नाथाय गोनांथि गैयै खरसानिफ्राय गोजानाव था। नखराव अननायआ थागोन, नाथाय नोंथांनि गथ'फोरनि सावस्रिखौ लानानै जिंगासिनांगौ थानो हागौ। सावस्रिनि बेलायाव खर' सानाय आरो मेंनाय जानो हागौ। गोसोआरि नारसिनथायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला-सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गेरुआ गाब। कन्या राशि। नोंथाङा दिनै नोंथांनि फालांगियारि बिथिङाव जाफुंसार जागोन, नाथाय लोगोफोरजों फारागथि जानो हागौ। फालांगियाव साननानै रां थिसन। नखरनि सोद्रोमाफोरनि सावस्रिखौ जोथोन ला। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै दिन्थिगोन, नाथाय आलस्यनिफ्राय गोजानाव थागोन। सावस्रिया लोरबांथि एबा पाचन जेंना जानो हागौ। गोसोआरि नारसिननायखौ गोसोआव लाखि। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि।
दिनै खाफाला नोंथांनो गलाय गथाय फिथाइ होगोन। नोंथांनि साख्रियाव खस्थ' खालामनाया फिथाइ होगोन, नाथाय लोगोफोरजों नांलाय खमलाय जानो हागौ। फालांगियाव मुलाम्फा जागोन, नाथाय सानस्लाबै खरसा जानो हागौ। नखराव दावराव दावसि जानो हागौ। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय पाचन आरो उन्दुनायाव जेंना जानो हागौ। दावबायनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गोसोआ बांगोन। नोंथाङा खामानियाव मान मोनगोन, नाथाय खामानिनि बजा गिलिर जागोन। फालांगियाव हरखाब मुलाम्फा जानो हागौ, नाथाय खैफोदनिफ्राय गोजानाव था। नखराव दावराव दावसि जानो हागौ। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय उन्दुनाया खम जानो हागौ आरो मेंनाय जानो हागौ। ध्यान आरो य'गानि गेजेरजों समानथि लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों कमला गाब। धनु राशि। दिनैनि साना मुलाम्फा गोनां जागोन, नाथाय हाखु-दाखु खामानि मावनाया खहा जानो हागौ। खामानियाव मावफुंनाया मोजां जागोन। फालांगियाव सांग्रां जानानै रां खाथाय। नखराव अननाय थागोन, नाथाय नांज्लायनाय जानो हागौ। फरायसाफोरा फरायनायाव गोख्रों खामानि मावनांगोन। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय उदै सानाय एबा खर' सानाय बायदि जेंनाफोर जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें कमला गाब। मकर राशि। दिनै खस्थ'नि गेजेरजों फिथाइ मोनगोन। साख्रियाव दावगानाय जागोन आरो फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखरनिफ्राय मदद मोनगोन, नाथाय माखासे बाथ्राफोरखौ लानानै नांज्लायनाया जाथावना दं। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होनांगौ। सावस्रियाव गोसोआरि नारसिनथाय थानो हागौ, नाथाय ब्याम खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा गोदान खाबु मोनगोन। खामानियाव नोंथांनि मान-सन्माना बांगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन, नाथाय गथ'फोर एबा नखरनि थाखाय नारसिनथाय जानो हागौ। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया एभारेज जागोन, नाथाय जानाय आदार आरो उन्दुनायाव गोसो हो। गोसोआरि गोजोन लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। मीन राशि। दिनैनि दिना मोजां आरो जेंना गोनां जागोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबानफोर मोनगोन। फालांगियाव साननानै रां खाथाय। नखराव गोजोन थागोन, नाथाय खरसाया बांनो हागौ। फरायसाफोरा गोख्रों खामानि मावनांगोन। सावस्रिनि थाखाय गोसोआरि उसुबिदा आरो एसे मेंनाय जानो हागौ। नोंथाङा आध्यात्मिक हाबाफोरनि फारसे गोसो जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबा जादों रुपा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।